हरै मेगन मोदैयानो खारनो रोङासै माथो खानाय गोमोनफ्रा जालालै सेस मोनफ्रुजोब्बाय जाबा जाजाजोबसिगोन फाग्लासो जासिगोन ओरै जाबावनांगौ जाखो फैलाबायदोलै दान्दिसे सोरबाफोर ओरैनो दंबा इन्जय खालामलाबायनो बेखौ माथो गफोरखौसो कानेक्सन खालामना दोनदोंब्रा गाज्रि माबा अबाव दोनखो बिनि मेनाव बा मायाव दोनदों बेबा आसोलावा थेंक इउ स' माच जोंहा सोर फैखो फैग्रो लाइक होफैबाय आं माबा केमेरानि माबा नैबे स्टेन्डनि माबा नागिरदों र' नै बेयाव गप्र'खौसो फिक्स खालामना दोनदों कानेक्सन खालामना दोनदों नै गप्र' केमेराखौसो आं बेनि माबाखौ नागिरनि र' स्टेन्डनि माबाखौहाय उन्दुबाबो उन्दुलांनो रोंदियालै निजोम फैदों माबोरै खबरा ब्र'नो खबरा बिदिनो निजोम मोजां गाज्रि गेजेरावनो नोंहालाय माबोरै जाखो खबरफ्रा दे खोन्थाहरदो जा अननानै बैयानो माथो बे केमेरानि माबायालाय अबाव दोनखो बेलाय माबा ओंख्रि जायामोन ओमफ्राय निकिता फैबाय जा निकिता बिसोर खै हाजारनि मा होनदों एक्सन केमेरा बेलायनो बे माबानिसो 35,000नि बारा दामि नङा 35निसो ओमफ्राय जा सुपार बिएस फैदों लाइक होबाय दे होनदों थेंक इउ गोजोननाय थाबाय नोंथांमोना फैनानै लाइक होबायनि थाखाय निजोमा होनदों मोजां आंनाबो ब्र'ना आदसा आं बे मा होनदों गोदोरावसो दङलै ब्र'नो बे गिदिरावसो है बेखौनो बेयावसो नागिरलागासिनो आंहा बेयाव खेथाबनो नागिरदोंमोन आं बे गिदिरावसो ना नायना खिथाथारो आरो नोङो पयथ्रिस हाजारमोन नामा इयो गप्र'आ एमएमबि एसे अन खालामना देखायलायनो होद रोंबावासैलै आङो बोरै खालामो मायाव सेरनांगौथाय दा माबा माबि जालाजोबोलै दे आंनि नङा ओमफ्राय सुपारा मा होनखो माथो दारि हग्रा बायदिसो नुदों केमेरा नङा खोमा नै नोंगौ बे स्टेन्डआव लागायदों नै स्टेन्डआव लागायनायखाय बिदि नुदों लेजार बायदि दारि हग्रा लेजार बायदि नुदों निजोमा होनदों माथो थाखा थिंख्लिया देरहांबाय ब्र' दै देरहांनोल' देरखानायसो ब्र' सिगांनिफ्रायनो नै बेयाव फिटिं खालामना दोनदों इयो नै कैमरामैन जल्दी से फोकस करो होननायसो जागोन
होद नागिरबाय थायालै आं बे गोदोर सोदोराव बाद दे बिदिनो होगोन ना मा लोगोफोर ओमफ्राय निकिताया फन खालामफिननाय मानो खालामदिया दहाय आं नोंखौ मैया फन खालामफिनदोंमोन ना एयारपर्टआव मा मोनजाबोखो आदानो जेबो मोनजाबोआखै सुपार फंबाय थांबाय दसे नेबाय फैबाय जेबो जानाय जादिया थाखा फैसाबो गैयामोन नालाय माथो खालामनो आरो अबस्था गाज्रि जागोनथारलै फंबायमोन दा साननैसो होद दुगैदो ब्र'नो दा दुगैयोलै दानो दुगैगोन दानो गरमफिनगोन दा हरावसो दुगैगोन आं 1:30आवसो मा होनदों सिरि मोनदों दिनैनो आच्छा ओमफ्राय आर्मि बर'नो हाय हेल' सुपारा मा होनदों बै देन्थाखौ दा लागायसैलै आदा दारि हग्रा बायदिसो नुयोनो थारैसैलै आंनि नङा बै MMBनिसो ओमफ्राय जोंहा संगिता फैदों नै थोस मा ना बेलाय मोनामबाय दुगैदोनो दुगैया आदानो नै बिसिनाखौनो थिखोबावाखै आं उन्दुबावोसो आं दसे थानानै MN बड' फैदों जोंहा हिर' होनदों थेंक इउ सोर मा ओंख्रि जायामोन अननानै खोन्थाहरदो दे माथो उदैयालाय थाखा थिंख्लिसो औ गेन्द्राद्रा उदैया ओरैनो देराखैलै आगै बियो थाखा थिंख्लिसो होननाया आरो नुवाखै खानायफ्रा जाला नै बाब गाजा मोनफ्रुजोबखाबाय गैला बारा गोबाव जोरखानाय नंलालै एसे जेन थेन 5 बोसोरसो थांबावबाबो जाबाय ओमफ्राय ओरै जाबाबो जाबाय अरजाला एमएमआनो आंहा थेनथ'गासिनोनो उन्दुबाबो गैया उन्दुलाखै नोंथ' दहाय फुङाव दसे उन्दुलांबावदोंसो एमएनआ मा होनदों सांगि मा ओंख्रि जानाय हो होनदों औ मा ओंख्रि जानाय खोन्थादो दे एमएनआ अन होनदों सुपारा मा होनदों सासे आदा जोंलाय बोरै लोगो मोनलायखो ना सिनायलायखाय सोर सासेजों फंबाय माबाजों नामा फिलिपखौ होनखो ना MMBखौ होनखोबा नैबे आं थामनेलाव होनाया नामा MMBआ दा बिनि रुमावनो दंफैयो आङो मैया आंनाव थांदोंमोन ओमफ्राय दहाय फुङाव दोनबोनांबाय बेखौ डिउथि हमहैथारनांगौलै आंहा थ' दोनलांदो होननायखाय दोनबोबाय आं ओमफ्राय सोंगिया मा होनो MN थारुन दाउ होनदों औ थारुन दाउनो बेहा वाइट गाइसमोन होनदों आच्छा दे SM बड' अफिसियेल लाइक दोन गुमैनो थेंक इउ बैनाय MNआ मा होनदों गोथाव सांगि होनदों औ गोथावथ' आरो ओमफ्राय होद बे आंनि मा होनदों गेग्रेब देराखौ दे मा होनदों दा देखायलै ब्र' आं लाजिनो गेग्रेब देरायाव थानानै लाइभ होबाय थायोमोन नोङो MMBनि देरा बियो नाय MMB आमायसो मैया लागायासै ना मानो MNआ मा होनो SM गुमै होनदों ओमफ्राय जोंहा निकिताया मा होनखो बाहेराव देखायलायनो बाहेराव थिनायनो नै मालिकनि न'आबो नैबे दखानानोखा रुम मालिकना आरो ओमफ्राय MNआ अन गोजा हाजोसोलै फाग्लासो ओमफ्राय ब्लु होलाया दा होनदों आच्छा आयो आमायसो होनना बुंदों आच्छा
हैद साला सेसलै आयै मारै खुलिफिनगोनलै आयै आयै हाइटसो होनाय जाबायलै सेसलै बोरै खालामोलै आनहाइट ओइ इसर जाफिनबाय खोमालै जाफिनाखैलै कमेन्ट हरलाय सुपार बिएस माबा हाइटआवसो थुफ्लांदों गोदाव सोरावनो सुपार बिएस कमेन्ट हरफिनलै ए जाफिनबाय ना सुपार बिएसआनोमोन ना ब्लु बिनाया गैला कमेन्टआसो रिमुभ जालायलांबाय आयै अन्थाव बाथाव जारलासोलै आखायाबो सुपार बिएस नों माबा ब्लु बिदोंमोन ना ओमफ्राय ममता बसुमतारी फैबाय आं फैबाय रुपानो थेंक इउ गोजोननाय थाबाय रुपा जाबाय दे होनदों औ ओमफ्राय सुपारा जाबायना र' जाथ'वाखै माबासो जादों एड एस मडारेटर होनो नागिरदों माबा रिमुभसो हाइटसो मारिफ्लांदां नोंखौ गोदाव सोरावनो कमेन्टखौनो आदा होनदों औ होबाय आच्छा आं फैबाय रुपानो दे रुपि आं हाजोसो देखायहरनो नागिरदोंमोन आइदाय हाजोसो MMB नि देरा खाथियाव हाजो गोजा ओरैजाय ओइ नै ओइ पारजोंबो हाजो दं ओरै पारजोंबो हाजो दं हनै ओइजोंबो हाजो गोजा हनै नै गुमै माला थांलायखो MMB आमायसोनावनो दहाय फुङाव फैदों बैनाय बावाखै सफैनाया आगै गामिनिफ्रायनो ममता आदसा गामियाव थांदोंमोन आरोना दे ओमफ्राय बहा दं जाखोनो माबानाव बै आं थामनेलाव होफादोंना नै बेनाव दंफैयो ओइलाय नों MN बड' नोंनि गाहायाव दङ कमेन्ट खुगा ब्लां ब्लां सिनानै मिनिहरदों नै बेनाव दंफैयो होद माखौ देखायजोबखोब्रा बेलाय इयावनो थाखुमाहैयो मिथिबाय इयाव बे देरायाव नै बोरैबा सोरबा लबार बाथुलजों गावबाबो नाङैनि सोरखिनो हायिनि थिंसो होखाजोबदों आसोला ओमफ्राय जि गयारि फैबाय गुड इभिनिं ब्र गुड इभिनिं ओमफ्राय MN आ बुंदों आदा होनब्ला दहाय नोंनि भिडिअ नुनायाव बारा मोजां हमनो हायासै MN नि कमेन्टखौ आदा होनब्ला दहाय नोंनि भिडिअ नुनायावनो औ दहाय आं मोनसे भिडिअ आपलड होदोंमोन ना नैबे भिडिअ दंमोन ना माबायदि हिनजाव नांगौ सोङाखै होनबा आङो माबाखौ मा होनदोंमोनथाय इयो एसे महरखौ लुगैयोनो आरोना महर थानाय साइस थानाय ओमफ्राय आखल आखुथ' जेनेबा रायनानै बा बुनानै फोरोंनो हायो जाहैदों आरो सिखायनो हायो लाहोनो हायो ओंखायनो माने एसे महर गोनांखौ नांगौनो नायना हरदो सोरबा ओमफ्राय जोंहा निकिताया मा होनखो MMB ब्लग गाखौ नागिरबाबो नुवा माथोनो MMB खौ नों माबा खालामनोबा नोङो दा बै MMB नि कमेन्टआव थुनांगोन आं नोंनो माबा हरनि र' निकिता MMB नि कमेन्टआव थुदो होमबानो नुगोन आरो ओमफ्राय सुपारा मा होनखो आदा एयारपर्ट बबे जायगायाव दंलै आदा गुवाहाटियावनो एयारपर्टआ ना VIP होननाय जायगायाव रानि VIP कामरुप डिस्ट्रिक्टआव गोलैयो जालुकबारिजों ओरै आगदाजों हाबलांनांगौ ओरै रङियाफोर फैबा ममताया मा होनदों गावदां कमेन्ट आदसा नै
फंबाय फैदों जा ओइ मा गामिनि नोंलाय मा सि दुगानो आदसा दिफालि फिसाया थु नामा आथु बांगालखौ फुदुं बुजिलाबाय नामा नों फाग्लासो जागोनलै हैद जारला जागोन नोंजोंबो गावदां कमेन्टनो एम एन अफिसियेला औ आं नायखादों गुफुर नांगौ होनदों नामा ओमफ्राय हाबानि उनाव आखल मा होनो हुखाखौ रायनानै नुनानै सोलायहोनो हायो होननाया बे एम एम बिया औ थोस फाग्लालै ब्र ओमफ्राय ममताया मा होनो गावदां कमेन्ट औ बे आइदिसोनो आदसा आइदिसोमोन आरो बियो ओमफ्राय ममताया गावदां कमेन्ट मा गावदां कमेन्ट भिडिअ गैया माथो नै आइदिसोनो बियो चेनेलजों हाबफैयाबानो ममताया गावदां कमेन्ट एसेमावनो गुमै दिनैबो लागावगोन नामा दा गावदां कमेन्ट हा नोंसो दिफालि फिसाया नै साला बे एन्थनि ना सेन्थनि दिफालिखौ मोजां मोनो खोमा होनलायदों नामा आसोला गावदां कमेन्ट सुपारा अन गावदां कमेन्ट ओमफ्राय जोंहा बिकास मुसाहारि फैदों ब्रादारा माबाफोर मावो नामानो आं जेबो मावनाय जाथ'वाखै फंबाय आङो नै बोसोरसेयानो जाबाय एसे माने देहायारि प्रब्लेम जाना दंथ'यो बेखायनो माने खामानि मावनो हाथ'नाय जायाखै आरो बोलोनि खामानिफोर ममता मादै होनदों सुपारा एस एम आदा ओमफ्राय एस एम मा होनो सुपार ब्रादार एम एन अफिसियेल अन सुपारा एम एम बि आदा होनदों ममता गावदां कमेन्ट हरदों मा आंनो आदसा एम एन अन सुपारा संगिता आब' होनदों ओमफ्राय एस एम मा होनदों बरिया गुमै गावख्लायदो होनबानो औ एन्थनिया सेस खासै जारलासो होनदों दुबाइयाव थांबावनोसै जों दुबाइयाव नै बियो दुबाइ केरेलायाव खामानि न' बिल्डिंनि खामानि मावो दुबाइयाव थांबावनोसै फाग्ला नायबायलां नोंसोर जा मिनिनो ओंखारखादों निखिता ओमफ्राय मैया नोंसा आदा फिलिपजों आंनो देखायनानै होब्बाय मिनिनाया जों नै एनसिफ्राव जोंना सासेया होथारदों नै सुपार हाबा होनदों एम एन अन सुपारा एम एन आदा होनदों ओमफ्राय सुपार एन्थनि आदा ओमफ्राय एम एन औ सुपार फंबाय होनदों ओमफ्राय ममताया ओइ रुपा होनदों औ रुपा ओमफ्राय एम एम बि ब्लग्स मा होनदों हेल्पसे मा होनदोंब्रा हेल्पसे लांबाय दङ र' लागावनोसै लायना जोंहा एनसिफ्रावनो लाबो हाबसे होनदोंमोन आरो बियो ओइ रुपानो औ रुपा गारनो हायाखै बे दाबो बखायानो मानसिया गारनोलाय हाखायाखै नांफिनगौमोनदां नांफिननायालाय ओमफ्राय दा हनै सासेयानो मानिलाबा फैलाबा खुब यं हं कस पुस पाउस पाउ हा ये क्या लिखा है रे भाई हे भगवान ओइ रुपा माबा होनो औ दे बुं बिजुलि बर' आइसोर नामालाय बिराद मोजांलै संसाराव बाख्नायथावथाव ओरैबायदि साफा ओमफ्राय कमेन्टखौ नायदो रायजोफोर बिजुलिनि कमेन्टखौ नायदो सोरनिखौ होनखो बेबा सोरनिखौ बुंखो हो आंनाबो खुगाया एसे बेलेगसो मिथिबाय बेलेग माने नोंनि बेफोरबायदि बुंनायखौ आं बुङा नोंनि न'खरसेयावसो बुंहरफिननो लुगैयो आं बिजुलि नामालाय हिनजाव मानसिनि नाथाय कमेन्ट होग्राया हौवा मानसिसो बियो हिनजावनि नाम लानानै
मालाय हिनजाव मानसिनि नामखौ बरनाम होनो लाजियासै हामालै बेबायदि मिथिबाय गावजों गाव बरजों बर बेफोर मानो माबायो फालाय बांद्राय इनसाल्ट खालामनाङाब्रा नांगौबा माबा मोनसे रावजों बुंहरनो आंखौ बेफोरबायदि हामाथ' बेयाव बयबो नायोथ' सोरबा गिदिर गिदिर मानसिफ्राबो नायो सोरबा मास्टार मावनाय सोरबा साख्रि मावनाय सोरबा माबा मोनसे अफिसाव खामानि मावग्राफोर साखरि मावनायफोर बिसोर बिथांमोनहाबो नायोथ' लाइभखौबाबो दा बेफोरबायदि कमेन्ट होनो हामा गावखौनो एसे बुजिनो सोलों आं गाज्रि जाबाय दिसुन आंनि लाइफआनो नों बुंनाय बिदि जाहैबाय दे अब्ला नों मानो नायखो ब्र' नों नायनाङाना आंनि लाइफआ जुदि बिदिब्ला नों नायनाङाथ' नों सापर्ट होनाङा आंखौ दा नोङो आंनाव बेफोरबायदि कमेन्ट होनाय माने नों आंखौ सापर्टसो होनाय जादों ओइ ओइ लोदो मारा नोंना खानायफ्रा फुरजोबबायनो जाबावदों ओमफ्राय हम इउ कुन' हे आइ डन्ट नो इंलिश यार बाय बाय गाइस अके ओमफ्राय जोंहा संगिताया हा होनदों ओमफ्राय राइट होनदों जोंहा संगिताया ओमफ्राय एसेमा होनदों गावख्लायदो गुमैनो गावख्लायदो होननायानो जाहैदों ओमफ्राय गावनि बिमानिखौसो बुंदों बियो होनो डाइरेक्टखा एन्थ'नि फंबाय सिद्दा बाथ्राखा बियो आं बेखौनो बुंनो सानदोंमोन गावनि बिमानि हयथ' बिनानावनि हयथ' बिब'निखौसो बुंदों बियो बिमादै बिमानैफोरनिखौसो बुंदों आंबो देनजारसोलै बुङासो आङो जानला मोनला मिथिबाय एसे धैज्य हमनांगौ नोंनावल' खुगा गैया नोंथां ओमफ्राय ममताया माने एन्टि आगै लं जाम्प रुफानो दांमारगोनानो खाथ्रासो आंबो हा मोदोम गिदिर मालाय बारनो हाया सानदों ना उल्थां फाल्थां नांजोबबावगोनसो आं बे मानसि गोसोनि नङा डाइरेक्टखा मानसि गोसोनि नङा बेफोर बायदि कमेन्ट होग्राया अबाव जुन अगियान अरायजु ओमफ्राय जाम्बा जाम्बा थायोलै मानसिफ्राबो जुमाय लोंदो नामा सोरबानो जानोलै लोंदो नामाथाय आं खारथ'बाय दे औ दे नोंहा डिउटिनिबो टाइम दंना नै आं साफ्रेबाय ब्र' औ दे साफ्रेदो 6 o'clock जाबाय जानो 6 o'clockआवसो साफ्रेयोमोन ना नोङो आदसा 5:33 साफ्रेबाय आरोना सुपारा मा होनो आं लोंदोंनो आदसा सुपार फंबाय लोंदोंनो ओइ रुफा मा लिरामोन सोरनो ओइ गोजौआव थांना नायहैथां नोंबो सोंफिनलायबावथारदों बुंनो हायो नामा सोरबा बेफोर कमेन्टखौ जानला आजे लिरोलै मानसिफ्रा आजेनो ओरखो मानो गाज्रि कमेन्ट होनो गोसो जायो खिजानि गावनि न'खरनि सोरबा बिमा बिफा बिदा फंबायफ्रानो बिनानावफ्रानो माबा मोनसे सोमोन्दो जानायफ्रानो नायनानै दङ नङा होमबा सुपारा मोनदों सोरखौ साब खालामना कमेन्ट होखो बावलायलांबायसो आंहानो ओमफ्राय आउट कान्ट्रिनि फैदों नामा रुफान्दो औ आउट कान्ट्रिनि फैदों मिनिदों आरो जा रुपाया बिदि होननानै एम एम बि फैगौ सिंथिं मारिखाबाय आं साला दिनै बबेयाव दं माबानाव एम एम बिनि रुमाव दङ ओमफ्राय ममताया मा होनखो जोंहा ग्रामार गोरों रुफा होनदों औ ग्रामार गोरों
देन्जार ग्रामार रोङो बियो चाइनिसनि टेलेन्टेड जागोन बियो ओरै लालायनानैसो टां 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 ओरै लालायनानैसो होलांनांसिगोनलै जाम्बा बायदिनो ओरै ओरै धर्मास्थिनि मा होनखो सुपार आदा आं एसे मिनिनो ओंखारदों दे आदा दे मिनि ममता ओइ रुफा नों रोङा नामा आं रोङालै आरो सोलोंनाबो लाब गैया बिदिखौ बिदि ग्रामारखौ नंगौना नङा जेरावबो खामानि होया बिदि ग्रामारा आइये जालालै गामसा जिलांबाय खिथुथिं एमिमि फाग्लानि गामसाया सुपारा अन दं होनलाय आदा होनदों हा सुपारा अन दं होनलाय आदा औ सुपारा अन दं होनबाय फंबाय आं एसे रोनोमोन रुपिया नोंसो रोङो आरोना आदसा आदसा नोंबो रोंगौ होनबा बिदिखौ आइ बाय ग माइ मेगन दे ग होनलायनाय आइ जाम्पिं टु रागा थिखिनि होनलायनाय खेबसे गिदिंलायदो गिदिंजाया जिलांबाय ओरैनोबा फाट होनलायनाय सुथाबखानायसोमोन एसे जिनाय दंखायोमोन बियानि जारलासोलै बे फाग्लिया जिनायखौ होनदों गिदिंजाबाय बायो नामा खम जारला बाजै मम'थाजोंबो मम' बार हाबाखै बे जसिना लानायाव बाराबो सुपारा होनदों मम'था मादै ना सिगांजों थेब्रे जाना मा होनदों सिंगिजों थेब्रे जाना जा दादागिरि नामा मादै नौब्रा ओइ रुफा थ' जोंहा होनदों हाब बबावलै बबाव लिंखोब्रा आखौलाय
हाय पेटला दान नै लागाव हेलौ खाख्रें बिनानावनो सुपार बाबा आबानो आरो एसे लोंसोदोंसो खोमालै जोंहा ममता बिमाया लोंसोनायसोदां एसे गामियाव थांदोंमोनबाथ' बिश्वकर्मा नामाव लोंसोबोदों एसे मा खबर ना खबरा बिदिनोसैलै सोरां मोजां गाज्रि गेजेरावनो दं गसाइगावआवसो लेंदों हांनो आदसा गसाइगावआवसो थांसै मा खालामहैनोलै मा खालामदोंनो हाबाब नुखानानै मा खालामदों होनबावो बेबो रोंगौलै सोराङाबो आयै गुमै आं ओंखारबाय दे मबाइल चार्ज होनि एलबि होना चार्ज गैलानो औ दे बाय बाय अलनो औ दे बाय ओमफ्राय सुपारा अनन गितिका फैबाय नै लाइक दोन सार होनदों थेंक इउ गितिका लाइक होग्रोनानैसो कमेन्ट हरनायनि थाखाय गोजोननाय थाबाय ओरैबा आंहा गामसाया दानि गसंनायाव बिराद जिजाबाय खिथुथिं गिथि ओखि सना मा खबर होनदों दख'ना दाम खम ओंखारदोंनो गसाइगावआव आदसा लायदो होमबा मा खालामबाय दं सारनो नै आरो नोंबो बिदिसो होनबाय फेटलानो नुखानानै नुयि बायदि होनथारगौलै नै माबा आखाइ खेबलुगासिनो दं आं आखाइ आसुगुर खेबलुदां ओमफ्राय सोराङा मोनदों गामसा जिदों ओमफ्राय गितिकाया होनो सोराङोखि दं ओरैनो नोंहालाय नै सुपारा होनो गितिका आब' होनो सोराङा ममता सना मा खबरनो सोरां ओखि माथो नुथारला होनदों ओमफ्राय दङ बिदिनो ओइलाय बिजुलिया हरलायबाय हनै बिजुलिया होलायबाय ग्रामारखौ बिजुलिया लागायलायबाय गावसोर बिमानिखौ बिजुलिया गावसोर बिमानिखौ लागायलायबाय बिनानाव बिब'निखौ लाजिनो रोङिया एकदम खाथियावनोबा सोबानानै हाथाय साथाय बारौनो होगौ आं सैमानि फिसासो बियो मानसिनि फिसा नङा बियो मानसि महरै जोनोम मोननाय बिराद गिदिर गोरोन्थि जादों नोङो एन्टि सार होनदों जा गितिकाया सुपार आगै मा होनदों ओमफ्राय ममताया एसडि आगै रुफाया आंखौ होनदों औ आंबो बासोबाय मबाइलबो लानोनो हायो मा हाया फै खाथियाव फै बेटा लोगो मोनफै आंखौ आरो चेनेल दंबा चेनेलजों फैलाय नायनि आं नोंनि चेनेलखौ बोजों एसे दनलै नोंलाय आं सोरमोनथाय लायनाय खालामगोन आं गोसोआव लाखा ममता आब' सना मा खालामदों होनदों ममताया होनदों लं जाम्प खालाम रुफा ग्रामारखौ होनदों बड'लेण्ड हिर'आ दासो जादों दा होनदों औ फानसि नार्जारि फैदों जोंहा ओमफ्राय सोरां ब्लु होदे आदा होनदों आदसा नोङो बारहोनोसो नागिरदों बेखौ ने ओमफ्राय गितिकाया अन होनदों लाजिनो रोङा साला गियान गैयै बिनानाव बिब' बिमानिखौ नुखानाय मानसि बियो बेखायनो बेफोरबायदि बाथ्रा बुंनो रोंबाय थायो बियो जारला महा जारला हाय सार नङाबा हिंसा एक नाम्बार हिंसा बेफोरबायदि मानसिया बबे डिस्ट्रिक्टनि आबौ नोंनो आं माबानि आबौ सनितपुर डिस्ट्रिक्टनि जा फानसि नोंलाय बहानि जाखो आबौ ओमफ्राय सुपारा अन होनदों
सार अनल'हायनो औ दे जेबो नङा बेहा चेनेल थाखानायसोखा आंनि बादिबानो चेनेल गोनांखाब्रा बियो ओमफ्राय नैबे कमेन्ट हरनायखौ चेक खालामनाय चेनेलथ' गैखाया बेयाव ने आइडिसो बियो लाइक होबाय दे आबौनो औ थेंक इउ आबौ लाइक होनायनि थाखाय फानसि आबौ ओमफ्राय सुपार आदा मा खबर होनदों ओमफ्राय फानसिया आं तामुलपुर डिस्ट्रिक्टनि आबौनो आदसा तामुलपुर रङिया तामुलपुर आरोना थेंक इउ गोजोननाय थाबाय गावनि एड्रेसखौ फोरमायनायनि थाखाय ओमफ्राय बि बसुमतारी सना मा खबर होनदों आइडिसो बे होनदों आदसा आइडिखासो आइडिजोंसो बिदि बुंखायो मेनजोंथ' बुंनो हाया दमानो गैया बे मेनजों बुंनायनि उरभगा लागाम गैयिया साला जेन गावल' बाहायनो हायो आरो बिदि रावखौ दस्रा हाया सोरां बिनानाव दं दे नानि होनदों रायनायखौ मा होनदों कन्थखौ जा समायना नुहुरदों रायनायखौ ना ओमफ्राय ममताया मा होनदों जों हायाथ' आगैना होनो हायाथ' आरो सुपार आदा दे होनदों ओमफ्राय सुपारा अन होनदों जोंहा सुपार फंबाया ओमफ्राय जोंहा लकेल दायना बर'नो हाय आदा मा खालामदोंनो नै लाइभ होदों फंबाय नोंसोरजोंनो सावरायदों लकेल दायना जारला जागोनलै नोंजोंबो फंबाय जाथो नाम लानो हागौ लकेल दायनानो थेंक इउ फंबायनिसिम गोजोननाय थाबाय आंनि लाइभआव नुजाफैनाय रायदावफैनो हानायनि थाखाय ओमफ्राय दिङा फंबाय लाइक दोननो थेंक इउ दिङा फंबाय ओमफ्राय जोंहा सोरां इस्टिया आं ओंखारथ'बाय दे आदा मोसौ लायनो औ दे दिङा आदा होनदों सुपार फंबाया ममतायानो रुफा सना नोंखौ रागा जोंनाबो जा समायना नुयो ओमफ्राय फानसि नार्जारिया नोंनियानो बरिया फैबाय था थेंक इउ गोजोननाय थाबाय फानसि नार्जारि नोंथांसिम बा फंबायनिसिम जोबोद जोबोद साबायखर थुलुंगा होनायनि थाखाय ओमफ्राय जोंहा लकेल दायना बर'आ होननांबाय आरो बहानि जाखोमोन जोंहा लकेल दायना बर'आ चेनेल दं नामा फंबायनिया ओमफ्राय अर्जुन एन फैदों जोंहा हाब मा कमेन्ट होखोब्रा जेबो बुजिखायासैलां मा लिरखोलै अर्जुन ए नालाय ढेकियाजुलिनि लकेल दायनाया आदा होनदों आदसा ढेकियाजुलि मा जायगानि फंबाय ढेकियाजुलि मा जायगाबा सुपारा मा होनदों लकेल दायना
आदा गुड इभिनिं औ गुड इभिनिं नो ओमफ्राय जोंहा अर्जुन एना सरि आदानो थेंक इउ अर्जुन एन सरि बिनो आं कमेन्टखौनो बुजियासै फंबाय कमेन्टनि थाखाय सरि बिबाय आदा जागोन दे फंबाय जेबो नङा ओमफ्राय जालाय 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 जालांब्रा जालाय अबाव जालांसोदां सुपार अन दं दे औ दे फंबाय दे जालाय अबेथिं दंब्रा जालायालाय आबै सेन्टार दं लावदांगि दं थुरिबारि दं जालां दं ओमफ्राय मना सेन्टार दं थारायबारि दं ओमफ्राय खावब' दं खामफ्राम दं बिदिसो दंमोन जालांसो दा होनदों औ जालांसो दंमोनथ' आरो होनदों जालाङानो होनबा ना दे जायलाय जालां ना फंबाय ने जालां गिदिर ना फिसाबा नोंलाय आदा आं खावब्लानि फंबाय खावब्ला सेन्टार ओमफ्राय सुपार फंबाया मोननाव नों अन ओमफ्राय जोंहा फानसि नार्जारिया मा होनदों पलिटिक्स माखासे गादि लबिया बर'नि थै सोबग्राफोरनि बागै जावसिनो गोसो गैला नामा आबौनो बेनोथ'लै माबोरै जागोन माने दा जमा जानो नागिरगासिनो दङ माबा बुंनांगौ माब्ला बुंफ्लाङोब्ला आरो दिगदार जागोन नामा नंगासिनो आं ओमफ्राय दायफोर जागारगारगोनलै आरो हिंसा जाना थागोन नामा सोरबा बायदिया नोजोर होगोन नामा बिदि साननाय फैलायलाङोना गोसोआव ओमफ्राय लकेल दायनाया मा होनदों गिदिर आदसा जालां गिदिरनि ना दे ओमफ्राय जोंहा आबौखौ सोंखांबायमोन आङो तामुलपुर होनदोंमोन नामा आबौआ फानसि आबौआ होनदों आरो जोंहा लकेला ओमफ्राय फानसिया आं नोंनि जावनायखौ नायनो बरिया नाङोनो आदसा थेंक इउ फानसि औ आबौ नोङो माने लाबोगौ लाबोनाया ओमफ्राय एकदम इदिटखौबो खालामनो बानाय मोनगासिनो दा साननैसो माने भिउस फैया जादों ना एक्सुवेलि भिउसआ एसे सन्देह खालामदों आं नैबे लाइभखौ होबाय थानायनि खारनाव एसे माबा जागासिनो दं माने भिडिअनि भिउसफ्रा डाउन जायो बांद्राय लाइभ होबाय थाबा
ओमफ्राय नामासो लकेल दायना आदा होनदों आदसा आदसा नामासो लकेल दायना आरोना दे दे फंबाय दे जेबो नङा चेनेलनि नाम आरोना जेन'बा ओमफ्राय ममताया हाय रुपा होनदों हेलौ ओमफ्राय सुपार अन आदा होनदों थेंक इउ अर्जुन एन्ड अर्जुन एनाबो माबा नामा सुपार फंबायनि नामा लाबोगोन र' फानसि गाबोन नङाबा समफोरफोर लाबोगोन पलिटिकेलनि सायाव ओइ दाख्लै बावै न'आव थांना फैनायनिफ्रायनो 10 दिन भिडिअ बानाय मोनिफ्रायनो एकदम गोसोखौनो डाउन मोनदांथारदों एकदम माबायावनो एडिटिंखौनो खालामनो बिराद बानाय मोनो आं दाना अके आबौ गोजोननाय थाबाय नो थेंक इउ आबौ मानसिफोरखौ मानसिफोरखौ जाया आं होनो थेंक इउ थेंक इउ थेंक इउ औ मानोथो जानो नङा होमबा मानसिफोरखौ नामाल'सो लकेल दायना नङा होमबा औ ओमफ्राय जोंहा कनिमा नानि फैदों गोजोन मोनाबिलिनि खुलुमबाय आदा आंनि गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ नानि जोबोद जोबोद साबायखर बिदाखौ गोजोन मोनाबिलि समाव खुलुमफैनो हानायनि थाखाय माबोरै दं खबर सबरफ्रा बुंदो दे दहाय सानसुफ्राव मा ओंख्रि जायामोन दे सोर सोर मा ओंख्रि जानायमोन जोंहा आबौ फानसि आरो लकेल दायना फंबाय मा ओंख्रि जायामोन दहायो ओमफ्राय रुपा मोना मा ओंख्रि जायामोन दे अननानै सोर सोर लाइक होआखै होदो दे दसे थानानै दसे बावनानै दोननोसै आंबो ओमफ्राय मोजांथ' आदा दासान्दि दे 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 नानि दे अबाव थायो आदायालाय आं गुवाहाटियाव थायो लकेल दायना फंबाय गुवाहाटियाव दं आं दायो अननानै सोरबाफोर लाइक होआखैबा लाइकखौ होदो दे 1 घन्टा जाथारनोसै 12 मिनिटल'सै फान्थाव बाथोनसो आदा फान्थाव बाथोनसो आदसा आदसा फान्थाव बेलाथिसो फान्थाव बेलाथि ना दे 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 जेबो गैया नाबो गैया बेदर गैया ओमफ्राय ना सोलियोलै माथो मोनबाय थानो रावबोथ' ना बेदर नङा होमबा ओजों आरो इनकामफ्रा गैयिनिफ्राय गैयि जालांबाय सानफा एफा खमायलांबाय इनकामफ्रा नङा होमबा जानायाव मोजां मोजां गोथाव गोथाव जालाबाय थाबाबो जाद्राया सम लानानै ओंखामजों दैजों संख्रिजोंबो जानांगोन आदा सिसिलिया आब'नो मा ओंख्रि जाहोहरा नो जेबो गैया नानि हाखु दाखुसो आरो सिसिलाखौ हाबफैगोन होननानै खबरानो गैयामोन खबर गैयामोना बेनो जाहैबाय बिदाया माने फैगासिनो दं थांगासिनो दं होनबाय जोंनाव ओमफ्राय मोजांबो खोन्थाहरा उनाव ओमफ्राय ओंखाम ओंख्रिया जाखांबाय माने बिनानावखौ जाखांनानैसो लायगोन नंदोंमोन आं जोंनाव ओंखाम थोंखाम जाखांनानैसो बिनानावखौ लायगोन नंदोंमोन आं हरनि 11टायावसो मोनफैगोन नालाय बिनानावा होमबाथ' बे नै मोनफैनोसैयानो नङा होमबा 7टासोआवनो जोंनि रुमाव मोनहैगोन नालाय होमबा जोङो 8टा 9टायाव जानानै आरामसे लायनो हायो बिदि साननानै
संखाजोब्बायमोन माने आरो फैसाबो गैयामोनलै थाइसेबो खानाय सिनजानो होननानै 100 थाखा दोन्दोंमोन आं बेजोंसो बोरैबा 100 थाखानि बयलार बेदर लायनो मोनबाय नङाबाथ' सेस ओरैनो दालि ओंखाम जालांनांगौमोन बिसोरो खाफाल मोजां आरो बेखौनो दरनै दरनै जानांबाय उफाय गैया आरो MMBबो थांफाबावबाय दावदै लायदोंमोन दैब्रै बेखौनो होबाय बुजिया एवनाया ओमफ्राय माथो खालामनो आरो उफाय गैया अकसमातआलाय नङा होमबा ओमफ्राय बारा गोजाननि नङा माथो आदा नोंलाय आंलाय गोजाननिसो सानदों आदानो आदसा गोजाननि नङा फंबाय आङो बे माबायालाय आरो खावब्ला सेन्टार आरो जालां सेन्टार आरो खाथि खाथिखा बै जालाङाव जों गामिनि सानै बिदा फंबाय कम्पिउटार दखान होयो बिदा फंबाय सानै दं फैसा सोनाय मानायनिबो माबा खालामो खोमा फैसा सोनाय बख'नायनिबो ओमफ्राय कनिमा नानिया मिनिबाय आरो ओमफ्राय जोंहा फानसेया मा होनदों आं कमेन्टल'सो बांद्राय खालामा थेवबो आंहा माखासे इउटुबारफोर बर' हारिनि खामानि मावनो थांनायाव जों बयबो सापर्ट होनाया मोजां होनना आं सानो थेंक इउ फंबाय जोबोद मोजां बाथ्रा सानदों नोङो आबौ गोजोननाय थाबाय नोंनि बेफोरबायदि साननायनि थाखाय आरो बेफोरबायदि साननो हालांबाय थाथों इयुनसिम अरायबो आसा खालामो नोंथांमोननि अननायाव बेफोरबायदि थुलुंगा होबाय थायोबा सापर्ट होबाय थायोबा निस्सय आंबो नाजालांबाय थानो हागोन नोंसिनि अननायनि गेजेरजोंनो ओमफ्राय जोंहा लकेला होनदों आरो जागोन दे आबौ आं गाबोनफोरनिफ्रायनो भिडिअ लाबोफिनगोन दे सिनायो आदा सोरांसार नाम आदा होनदों औ सोरांसार ओमफ्राय सोरांसार बिरांसार जौरांसार होनो उन्दैनिखौ माने नाम मोजां दं नामाथाय बेखौसो मिथिला आङो ओमफ्राय आदा आं ओंखाम संदों कमेन्ट लिरनो हायाखैनो दे जेबो नङा दे नानि दे दोनखानोसै आंबो आरो 8 मिनिट थाबबावनोसै 1 घन्टा फुरा होनोसै बेफोरबायदिसो गावजों गाव अनलायनानै थुलुंगा होलायनांगौ सापर्ट होलायनांगौ नङा होमबा आबौ होमबानो माने गोसोफोरखौ दाद मोनो आरो गोग्गानाय मोनो जे बिथांमोना आंखौ बेफोरबायदि सापर्ट हरबाय थायो बा थुलुंगा होयो बेफोरबायदि माने गोजोननाय मोनो गोसोखौ स्ट्रं मोनो ओमफ्राय दा बबेबा मोनसे पइन्टफ्रा मालाबाफोर रं जायोब्ला बेफोरखौ थोंजोङै खिन्थाहरनांगौ आरो जे बेयो बिदि नङामोन बिदिसो जानांगौमोन नामा बा बिदि नैबे मोनसे फंसे बाथ्राखौ नै बिदि बुङालासिनो बिदि बुंबा मोजां जागौमोन नामा बेफोरबायदि फोरोंहरबा साबसिन जायो आरो माने आइडियाखौ मोनसिनो आरोखि अ नोंमारगौ अब्ला बे मोनसे पइन्टआ गोरोन्थि जादों बेफोरबायदि साननाय फैयो आरो जाहाथे नेमाव बेफोरबायदि बाथ्राखौ बुंलिया बेफोरबायदि सानखांनो हानाय गोहो फैयो आरोखि जेनेबा थोंजोङै फोरमायहरबा कमेन्टफ्राव किसुमाना डाइरेक्ट माने इनसाल्ट खालामहरखायो भिउसफ्रालाय बे पलिटिकेलनि भिडिअ लाबोबाय थाबा फैयो भिउसआ दा बे पलिटिकेलनि भिडिअ होथारैखायनो भिउस बारा फैयाखै आंनाव पलिटिकेला मोनसे गोहोम खोख्लैयो नालाय रायजो राजाफोरखौ
ओमफ्राय जोंहा लकेल दायनाया मा होनो जों गामिनिसो आदा सोरांसा जोंसारा गोसो थोयो आदा गोसो थोयो आदाबा मोजां बुजियासै आङो लकेल लाइना जों गामिनिसो आदा जोंसारा ओमफ्राय जोंहा फानसि आबौआ मा होनखो मानसिफोरा बांसिन नायनो मोजां खामानि एबा मोजां थुलुंगा होनायनि फारसे भिडिअ बानायनायखौ नुनो मोना आरो सापर्टबो होआ गाज्रि भिडिअ भाइरेल भिडिअ होनबा हले मा नायनो भिउसफोरबो 1 मिलियनबो थांलायनो हागौ एकदम सियर बाथ्रा दे बियो फानसि नार्जारि नों एकदम कारेक्ट बाथ्रा बुंदों बेफोरबा हले सैथो बाथ्राया दिनै दा हमना ला आंनो पलिटिकेलनि माखासे बाथ्रा बुंबाय थायो जोंनो हारिया मारै खौसे जागोन हारिनि थाखाय माब्रैबा खामानि मावबा मोजां जागोन आरो एमएलए एमपिफ्रा बर' हारिनि थाखाय माबायदि मावनांगौमोन नैफोरनि फारसे जों बाथ्रा बुंबाय थायोबा दायसो जायो एगेन्स्टसो जायो नङा होमबा खिन्थु गाबोननो बे हुदाखौ गारनानै आङो सोरनिबा बायदिसिना जानाय गाज्रि भाइरेल भिडिअ हगारलाय बाब माबायदि नायगोन ओरैबायदि नायगोन आरो डेन्जारसो मानसिफ्रा ओमफ्राय नंखायखौनो सानैसो कमेन्टआव बुंहरगोन जे बेफोरबायदि भाइरेल भिडिअखौ मानो होयो नोंसोरबायदि इउटुबारफ्रानो हारामि मूर्ख जोलैनि हांगार नोंसोरनो भाइरेल खालामोनो भाइरेल जाखानायखौसो भाइरेल खालामो नंगौना नङा गिबियाव बै हगारग्रोग्रानि गोरोन्थि आरो हगारग्रोग्रायाथ' हगारग्रोआसै किसुमाना जे गावनो खालामना लायो भाइरेलखौ आंनो साफायबाय आंनो हगारना लाबाय बा जोङो हमना ला फर एग्जाम्पल आङो सासे सिख्लाजों बा सासे हिनजावजों माबा मोनसे सोमोन्दो दङ आंजों बैजों माबा मोनसे दाय जालायबाय आं हगारना होबाय हयथ' बै हिनजावा हगारना होबाय नै बेफोरबायदि जायो आरोखि ओमफ्राय बेफोरबायदिखौ एकदम नायनायाव मा नायबावनो आरो ओमफ्राय मोखां खोबथेबा दाय जानोसै लांदांथारबा भिडिअफ्रा सोलेरखौ खोबथेयोबा दाय जानोसै माने फुरा नायजगौमोन आरोखि ओमफ्राय बेफोरबायदि मानसि आं ओरै सानखायो बेफोरबायदि भिडिअखौनो होयो नामा लासिंसिं मासिंसिं होननानै बुंहरोना मोनसे खोथायाव मानसिफ्रा मोखांफोरखौ मानो होदिया बैफोरखौ मानो खोबथेखो सोलेरखौ अब्ला साननानै नायदो बेफोरो फुरा बैफोर भिडिअखौ नायग्राखा होननानैसो आं सानो माने दिनै जुदिहे नायामोनब्ला बोरै नुहैखो नङा होमबा नुबाय बास नारखोदोंमोन ओरैबायदि गाज्रि भिडिअखौ नायनो गोसो गैयामोनबा मानो हाबखो मानो क्लिक खालामखो मानो नायखो मानो कमेन्ट हरलायनो टाइम मोनखो नङा होमबा नायनोनो नाङा बेफोरबायदि गाज्रिखौ थाम्बनेल टाइटेलावनो सिनायखायो हारिनि थाखाय लिरदों ना मादों नङा होमबा मा पइन्टआव लिरदों मा पइन्टआव थाम्बनेल बानायदों नैफोरखौ नायबानो सिनायखायो नालाय बेखायनो गाज्रि भाइरेलनि सायाव माने हाबनांगौनि दरखार गैया खिन्थु बैफोरबायदिनावसो भिउसफ्रा आयै जोम साबसक्राइबारखौबो नाय गाबोननो लैहोर बारायो ओमफ्राय खनिमाया अन होनदों ओमफ्राय लकेला मा होनदों जों गामिनिखौसो गोसो थोयो आदा जोंसार आदाया आदसा जोंसारा सोरखौ जोंसार होनबाय थाखोथाय सासेनाथ' सोरांसार ओमफ्राय हेलौ आदा होनदों जोंहा अर्जुन एना हेलौ फंबाय ओमफ्राय लकेला अन होनदों दे फंबायमोन नोंथांमोन गासिबनिसिमबो रोजा रोजा साबायखर आरो खनिमा नानि जायफोर बिथांमोना 13 जन दङ नायदों सापर्ट होदों आंखौ नोंथांमोननिसिम गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावहरो आरो 1 घन्टा जाबाय नै टाइमा आंबो दोनथ'नोसै नोंसोरबो मोनाबिलिनि माबा मोनसे खामानिफोर दंबा मावनानै लादो सोरबा फरायनायफोर दंबा फरायनायफ्राव बाहागो लाहैदो नङा होमबा गावनि खामानिखौ गाव हमदो
दा नोंसोरो माबाफोर खामानि दंबा मावना लानो हासिगोन आरो फरायनायफोर दंबा फरायदो लेखाफोर लादो आरो न'खरनि माबाफोर फिसा फिसौ खामानि दंब्ला मोनाबिलि समावबो किसुमाना बायदिसिना खामानि मावनानै लालायदो आरो ना दा उनाव जोंथ' दोनैल' नङा मानसिनि जिउआव जोङो अराय सम इसोरनि अननायाव बा नोंसिनि अननायाव आंबो मोजाङै थागोन बा आंनि अननाय आरो इसोरनि अननायाव नोंसोरबो मोजां मोजां थालायबाय थायोबा जों अराय सम नुलायलायबाय थागोन लोगो मोनलायबाय थागोन बिदि नङा होमबा आरो सानसे जों मोगथाङावबो लोगो मोनलायजोबगोन सिनायलायगोन दा अब्ला बेनोसै आरो ना लोगोफोर दोनलायलायनोसै नोंसोरबो बिदाय लाजोबदो दे अके आबौ होनदों थेंक इउ आबौ नों जोबोर गोबाव आरो जोबोर मोजां मोजां कमेन्ट होफैबाय आबौआ गोरबोनिफ्राय पार्सनेलि नों आबौनिसिम साबायखर बावहरो आसा खालामो आबौ बेफोरबायदिनो थुलुंगा होगोन आरो अनसायबाय थागोन होननानै स' बाय बाय अल गाइस बाय बाय नेक्स्ट भिडिअ एबा नेक्स्ट लाइभआव लोगो मोनलायसिगोन आरो ना उननि समाव थेंक इउ अल दा बेस्ट